जों साबायखर बावहरबाय। जों बे जायगायाव माने जोंनि गान्नाय जोमनाय, राव रायलायनाय, बेनिफ्राय सोलोंथाइ बायदिसिना बर'नि जायफोर माने गोनांथिमोन, बेफोरो गासै एसे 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 डाउन जानायनि थाखाय जों बेखौ फोथांफिननो थाखाय जों नारा नाथा जुजिबाय थादों। दिनै 2 मास सम जों बर' राव रायलायनाय, बर' फरायनाय, सोलोंथाइनि सायाव जों एसे ब्रडलि जों माने सावरायगासिनो दङ। रायजो राजाखौ लोगो लाफानानै, फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ लोगो लाफानानै जों बर'नि गाननाय जोमनाय, मेथाइ खननाय, बायदिसिना हाबाफारिफोरखौ जों सालायगासिनो दङ। जोंनि बेनो मिजिं, जाहाथे जों गावनि रावखौ, गावनि गाननाय जोमनायखौ, गावनि बिमानि रावखौ जों जाहाथे फोथांफिननो हायो। बेनि थाखाय जों रायजो राजाया दिनै खौसेथि जानानै जों बे हाबाफारिखौ सालायगासिनो दङ। आरो सिगाङाव बर' फरायसालिफोर गैयामोन नामा? सिगाङाव बर' फरायसालि दंमोन। दिनैफ्राय हमना ला 40 बोसोरनि सिगाङाव जोंनि बे जायगायावनो माने बर' मिडियाम खुलिजेनदोंमोन। फ्राय 20 बोसोरसो मोजां सोलिबाय, स्कुलाबो मोजां सोलिदोंमोन। नाथाय बायदिसिना जाहोनाव दिनै मास्टार गैया जाहैबाय, रिटायार, सोरबा रिटायारमेन्ट जाबाय, सोरबा एक्सपायार जाबाय, आरो सोर बायदिसिना बेफोर खार'नावनो दिनै बर' मिडियामा जोंनि बे ओनसोलाव गुदि फरायसालिबो दंमोन, बेबो डेड जानाय बायदियानो। बेनिफ्राय मिडल गेजेर फरायसालि दंमोन, बेबो माने फ्राय जोब्बाय। बेबायदियैनो जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि माहारिनि बे अनुस्थान माखासेया थैजोबदों आरो। नाथाय बेफोर फरायसालिया दा माबायदि अबस्थायाव दङ? बेफोर फरायसालियाथ' बेयाव मास्टार गैया, सासेबो गैलिया, फरायसाफोरा आन्दायजोब्बाय। दा माने जों दुखु मोनो, गावनि फिसाफोरखौ दिनै गावनि रावखौ रायलायनायनि सुबिदाखौनो जों होनो हालिया। जोंनि लेंगुवेजखौ जों बोरै फरायनो हागोन, बेफोरनि सायाव जों जोबोद सिन्था जादों। मास्टार गैया, मास्टार नांगौ। स्कुल गैया, स्कुलखौ मोजां खालामफिननांगौ। सरकाराथ', आसाम सरकाराथ' बिदिनो जोंनि सायाव माने इन्टारेस्ट बारा होआ। जेराव माने लेखाफोरखौ नांगौ, गोनां लेखाफोरखौ माने सम सम बिदिनो माने गथायना होआ। गतिके जोंनि सायाव अराय सम माने नेग्लिजेन्स मोनसे गोसोआव थानायखाय दिनै जों हारसा मिडियाम बायदि जेरैबायदि दावगानो नांगौमोन, थिग बेबायदि सुबिदाखौ जों मोनाखै। बेनो जोंनि बिराद जारला। गतिके जों मिजिङो, जों आसा खालामो, जोंनि माहारिनि बिबानाव थानाय बिथांमोना जाहाथे जोंनि बे जायगानि मानसिफोरखौबो जाहाथे गावनि राव सोलोंनाय, भाषा सोलोंथाइ सोलोंनायाव जाहाथे बिथांमोना जोंखौ मदद होयो, हेफाजाब होयो, बेखौनो मिजिं थिदों। आरो बेयावथ' सिगां बेयाव जों नगांनिफ्राय फैदोंमोन, बे समाव माथ्र न'खरथाम ना न'खरब्रै दंमोन। आरो बे समा जादोंमोन माने 1944 मायथाइ बायदियाव बे जायगायाव जोंनि आइ आफा आबौमोना फैदोंमोन। नाथाय दिनै बे न'थाम न'ब्रैनि उनाव दिनै 150 घर बारबाय, 150 घर बर' गामि, बर' न'खर दङ बेयाव। गतिके जों जथेस्थ' दङ होननानै सानो। आरो दा बेयाव बैसागु, मागो एबा मा धोरोम? माने बे खेथ्रआव ओरैबायदि जाहैबाय, जों माने हारसानि गेजेराव थानाय बायदिहै जों जोंनि सिगांनि नगांनिफ्राय फैनायनि उनावनो जोंनि आबौ आबैमोना बिथांमोना हारसानि गेजेराव थानाय बायदिहै बिथांमोना हारसानि धोरोम नियम खान्थिफोरखौ लाजोबदोंमोन। थिग बेबायदिनो हारसानि नियम मथेनो बैसागुखौबो मागिनाय जादोंमोन। बेनिफ्राय बायदिसिना धोरोमारि खामानि दामानिफोरखौबो हारसाजोंनो खालामदोंमोन। नाथाय दिनै जों बेखौ बुजि मोनबाय, जोंनि रावा दिनै not only Assam but also whole India माने मोनसे एस'सियेट लेंगुवेज जाहैबाय, आसामाव मोनसे गिदिर लेंगुवेज जाहैबाय। ट्राइबेलफोरनि गेजेराव बर' रावा बयनिख्रुइ देरसिन मोनसे बर' राव जाबाय। गतिके एसेबां माने बे रावा संबिजितनि दाइनथि सिदुलावबो हाबजेननायनि उनावबो जुदि जों दिनै बुजि मोनाब्ला, गावनि रावनि प्रति जुदि जोंहा स्रधा जायाब्ला, बेथ' जोंनि मानसि हिसाबै संसाराव फैनायनि खुनु मुलाम्फा थानाय नङा। गतिके जों रायजो राजाखौ बुजायदों, बुजिदों, आरो जायफोर बुजि मोनदों बिथांमोना जोंजों हेफाजाब होफैदों। जों जोबोद खुसियै, जोबोद रंजानानै बे हाबाफारिखौ जों मावगासिनो दङ। बे फोरोंनाय हाबाफारिखौ सोर दैदेनगासिनो? बेखौथ' मा बुंबावनो, रायजो राजा माने आरो दङ, आरो गामियावनो सासे सानै साथाम साब्रैसो मानसि दङ। जोङो बेयाव गसंबाय थानाय गासैबो माने बर' राव सोलोंनायनि इन्टारेस्टेड पार्सन। बिथांमोननि जिथु मदद हेफाजाब, बिथांमोननि हेफाजाबावनो जों आवगायलांनो हादों एसे एसे। नोंथांमोननि बे ओनसोलाव दा बेसेबांसो गामिफोर दङ? गामियाथ' गामि हिसाबै जोंनि बेयाव एसे फिसा फिसौ गामि बायदिहै फ्राय 15खनसो बर' गामि दङ, नाथाय एसे फिसाबो दङ आरो। गासैबो गामिया बेबायदिनो जाजोब्बाय नामा? मा होनबाय? सारमोननि बायदिनो जाबाय नामा? अ गासै जाजोबाखै, जों फ्राय 6-7खन गामिनि अबस्थाया एसे गाज्रि। धोरोम नितिफोरा एसे हारसा संकरि मार्गनि जाहैबाय, बेनि कारने जों दाबो माने रायजोखौ बुजायगासिनो दङ जे जों बर' हिसाबै जोंनि आसल धोरोमा बाथौ, जों बाथौ धोरोम।